दा बेखिनियाव आं फोरमायनो सानदों नैबे जोंनि मागो दमासिनि जेनाखि जोंनि थाग थियारि जानाय बेवहाय जोंहा बहुद धरननि जोङो जेन'बा मागो दमासियाव जेरैबायदि जोङो फेस्टिभेलखौ खालामनांगौमोन बेवहाय जोंनि एन्थाब फिथा लारु जानाय बेफोरबायदिनि माखासे आयजनफोरखौ जों बानायनाय जागोन आरो बेजों लोगोसे जोंनि जेनाखि नैबे मागो दमासि फेस्टिभेलखौ समायहोनायनि थाखाय जोंनि बे जायगाखौ समायना जानायनि थाखाय जोङो माखासे प्रग्रामफोरबो लादों बेवहाय जोंहा प्रग्राम हिसाबै दङ जे जोङो 14 थारिखआव लादों जोंहा 14 थारिखआव जोंनि खाथि खालानि जोंनि दा सरकाराव सोलिबाय थानाय बिथांमोननिफ्रायनो जोंनि EM सारमोन पानिराम ब्रह्म बिथांमोन धीराज सारमोन बिथांमोनखौ जोङो इनभाइटेसन खालामदों आरो जोंनि खाथि खाला थानाय जोंनि जाखिनि लिडारफोर बिथांमोनखौ जों इनभाइटेसन खालामदों बिथांमोनाबो जोंनि नैबे फेस्टिभेलाव गाबोन फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन आरो बेखौ जोंहा मिजिंथिनाय थाबाय। फुंनि हाबाफारि हिसाबै मा दङ गाबोन? फुंनि हाबाफारि हिसाबै जोंहा गिबियावनो दङ जोंनि नैबे मागो दमासि फेस्टिभेलनि गेट बेखेवजेननाय आरो बिनि उनाव दङ जोंहा नैबे जोंनि मागो दमासि फेस्टिभेलनि मेन स्टेज प्रग्राम बेखौ बेखेवनाय दङ आरो बेवहाय भलिबल बेखेवनाय दङ आरो जोंहा प्लेन्टेसन बिफां गायनाय बेफोरनि हाबाफारिबो जों लानाय जादों आरो बेलागुर सावनाय हाबाफारि दंना गैया? बेलागुर सावनाय हाबाफारियाबो दङ आं बावलांदों बेखौ माने जोंना बेलागुर सावनाय हाबाफारिखौ जों फुङावनो लागोन आरो बेखिनिखौ हारिमु मोनाबिलियाव सोरबाफोर फैगोन नामा? औ जोंहा हारिमु मोनाबिलियाव जोङो लेंहरजाखानाय दङ जोंनि बर'निनो मुंदांखा सिंगार जेसि नार्जारि आरो बेजों लोगोसे फेमेल सिंगार हिसाबै करुना मयराबा बिथांमोनखौ जों इनभाइट खालामनाय जादों आरो सानबेसेनि हाबाफारि लादों नोंथांमोना? जोङो हाबाफारिखौ 10 दिन लानाय जादों आरो जोङो 14 जानुवारिनिफ्राय 23 जानुवारिसिम जोङो लानाय जादों आरो हाबाफारिखौ